Dahai apa sojiगिरि सेमब्राय खुलुमो नै संसारनि गासै बाथौआरि सिबियारि बाथौसा रायजो राजा नोंथांमोन आरो इयुन जोलै फिसाफोर फिसौफोर दिनै आङो नै जोंनि बाथौ गियान सानथौनि धोरोम बिजाबनिफ्राय आङो मोनसे बिजाबनि आइखान लाबोनो लालायबाय बेनो जाबाय सिगां खावसेखौ होखांनाय आहम गुरुनि जोनोम खौरां दा बेखौनो आङो बे खावसे बाहागोखौ आं लानो नागिरदों बिनि सिगाङावनो गुरु सुंग्रिनाय मोनसे आरज गुरु सुंग्रिनाय आरज दङ बेखौ लाग्रोगोन खुलुमबाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय धोरोम बिजाबनि मुङानो बेयो नायबानो जाबाय खुलुमबाय आङो जागायनो लाबाय गोथारि मासि लानाय आरज गिरिफोर दहाय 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 बिमा गुरु बिफा गुरु बोसोन गुरु दहाय गुरु आहम गुरु मोनसिनसिन सिगेदेमा दहाय नोंसोरनो आंनि जिउनि रैखागिरि राहागिरि लामागिरि गसाय जायनि अननायावनो आं दिनै मुलुग नुबाय जायफोरनि राहाजोंनो आं दिनै सैथोखौ सिनायबाय फोथायना गोरबोजों सुंग्रि हरबाय गियान हरा आफाफोर खुलुमो दहाय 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 सिजौआ सिरिबा बाथौआ बान्दोबा सिफुङा गरंबा गुरुनिया फंबा थाइगिरा खंबा आसारा मोनबा खुंनाय गिरिया गोथार गिरिबा हे मोदायनिबो मोदाय खुलुमो नोंखौ बाथौ ब्राय नखांमानि गुदि बिजौ बयनिख्रुइबो नोंनो गोजौ दुखुनि फोलोमथोआव เธอ Thank you.
गोजोनबाय आं गोदोलांबाय मोथो अनदो आफा बाथौ बोर होदो बोखांदो बार होदो गोथौ लैथो बार होदो गोथौ लैथो बार होदो गोथौ लैथो आफा सिजौमा गसाइ दहाय आफा गुरु गसाइ सतगुरु ओं सैथोनि गिरि सतगुरु सिगां खुलुमो दहाय बिमा गुरु बिफा गुरु सतगुरु आहम गुरु मोनसिनसिन सिगुरु गुरु रांसारगिरि मिथागिरि हासिंगिरि सिगां नोंसोरखौ बयखौबो सुंग्रि हरना गोथारै मासियाव जिरायनो लाबाय गियान जाथों आंनियाव नोंसोरनि अननायाव ओं सोरां साथि गियानमा खुलुमो ओं आहमनि सानस्रि गोहोमा खुलुमो ओं सैथोनि धोरोम बिजाबा नोंखौ खुलुमो दहाय आफा गुरु गसाइ गियानि गुरु हरेश्वर मोसाहारि नोंखौ खुलुमो दहाय खुलुमबाय बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन आं दिनैनि बे आहम गुरुनि जोनोम खौरांनि बे खावसे बाहागो थालांनायखौ बेखौ आङो फरायथिनानै थोंजोङै फरायनाल' होलांसिगोन बैदासि बोनाया आंनाव गारामाया एसे माने गगा मोननानै गाज्रि जाना दङ बेखायनो थोंजोङै फरायनानैल' आङो होलांसिगोन दैयाव थब्लना जेला मारुआव सिखाङो आन्दायारि गोसोआ बोरैबा स्रां मोनथारो बेनिफ्रायनो रोमै रोमै सानखांनो हायो आंनि बे नागिरनाया फैमालसो थारैनो मुलुगाव सोरबा सासे बिगोमा दंथारो बैनिनो मैयायाव आंनि जोनोम बेफोरो आं जायनि सायायाव देरदों बेनो गुदिमा जाखागोन आंनि खांग्रा बाग्रा बिमा बिफा बिदियै बुजिना खुदियाया खुलियाव फैयो बै समनिफ्रायनो सिजौखौ फुजिनो लायो सिजौनि गुदि बिथाया बैयावनो फैबाय बैनिफ्रायनो सिजौआ इसोरनि नेरसोन जाबाय दानिया खोनासंदो गियानि सुबुंफोर खावबा लावबा आदा गोसोम मा बेफोरो बेखेवना होनि नोंसोरनो रोखाहै बाथ्राखौ साननानै नायदो मोजाङै बेफोर रावखौ खावबाया जादों मोनबा गोहोनि थाथौथि लावबाया जादों सिमिनि देरसिन सुबुं बे आदाया गेदेमा गोसोमा अगियानखौ बुङो दैयाव बारसोमा खर'नि मेलेमखौ होनो मानसिनि
खर'खौ मोनासो बिलोमा बुंबाय, खर' मेलेमजों सानब्लासो मिथियो जाबाय। मेलेमजों सानब्लासो सैथोखौ सिनाय हायो, सैथोखौ सिनायब्लासो गावखौबो मोनदां हायो, मोनदां मोनो। सानसे समनि बाथ्रा खोनासं सुबुंफोर, बै सानखालि जोबोद गोरा सिबियो थोंगोरै। जाया लोङा गोसो मोदोमै जिउखौ बावना मुलुगनि सोरबागिरिखौ मोननो हास्थायना। खुदियानि बेबादि गोरा तपखौ नुना गोजोनबाय गोसो गोथारै बाथौ गसाया। गथ'खौ आलांनिफ्राय सोरगोमा राव हरो, अन्नानै गोजोन दिदोम गोदै बुंहरो। नै अनसुला फिसा, नों सुबुं थान्दैसा आंनि। गोजोनबाय दिनै आङो ध्यानाव नोंनि। दानिया बुंदो फिसा, नों मा बोर मोननो लुगैदों? जानांगौ बेखौनो होगोन बिना ला बुंदोङो। रावखौ खोनाना खुदियाया सोंहरफिनो, सोर नों? मोदायना मानसि बबाव बुंदों नों? अनदोंब्ला नोंनि सिनायथि आंनो होलांदो, आंनि बे गोसोनि मैला होस्रांना होथारदो। नाङा आंनो थारै मायानि मोनथाय फारिखौ, नागिरा आङो जेबो सोरगोनि गोजोन फुरिखौ। नागिरदों आङो जोनोमगिरि बिमा बिफाखौ, खिन्थालां आंनि गिरिया सोरो सोरजिखो आंखौ। गथ'नि राव खोनाना सिजौमा गसाया बुङो, खोनासं थान्दै फिसा आंनि बे बोसोन गोसो हो। आं जाबाय मुलुगनि गिरि गाहाय बिगोमा, बेखायनो सोरजिगिरि बुंदों आंनि बे मुङा। बेनि अनगायैबो गोबां दं आंनि बे मुं मैयाया, जेरै नुवाथारि अबंलावरि, बाथौ सिजौमा, इसोर गसाइ बायदि मुं मुलुगाव बयबो बुङो। मिथिखा फिसा आंनि सिनायथि गुबैया बेनो। दानिया खोनासं नोंनि जोनोमनि बिमा बिफा, मुलुगाव गैया नोंहा रावबो नोमा नोम्फा। रावनिबो गोरबोनिफ्राय नों उजिनाय नङा। आंनो जादों नोंनि गुदि जोनोमगिरि बिगोमा। नों जेला बुहुमाव उजिफैयो सुबुं महरै, अब्लानो सिब्राया सिजौखौ गायलाङो गोथारै, बे सिजौ दंफांखौनो होलाङो आंनि साखि थारै। बे आंनि नेरसोन सायाजों देरो नों गोथारै। बेखायनो बुंदों नों आंनि बाहागो थान्दैसो। सोरजिदों आं नोंखौ गोबां खामायनि थाखायसो। मुलुगाव इनाय उदखारा बांबोथारबाय, संसाराव सैथोनि दोहोरोम गैला जाबाय। बेनि थाखै नों आंनि सैथोनि लामाखौ दिन्थि, दोहोरोम होननाय सैथोथि बाथौनि खान्थि। बिदिनो फोसाबनांगोन मुलुगखौ
गाहाम बेखायनो दोनदों आं नोंनि मुंखौ दिनै आहाम। दानिया थां फिसा नों सिब्रायनि खाथियाव साहाजों थांबोलानो मोनगोन कैलासाव सिब्रायानो फोरोंगोन नोंखौ बाथौ गियान सिब्रायानो दिन्थिगोन नोंनि लामा सोरां। बिदिहाय बुंखांना बोसोना निजोमहै थाबाय। आहामा दुखुजों हांमा अनसाय हरबाय। उनाव बे बाथौनि बोसोन गोथारै रुजुनना सिब्रायखौ नागिरलाङो साहाजों दावखोना। नायदो गियानि सुबुंफोर गसाइनि मैया मा एसे सोमोनां बाथौनि फावथुन साया। मिथिना सुबुं नोंसोर बाथौखौ सिबिदो जै बाथौ होनना माबारै गाबज्रिदो। बाथौनि देरसिन सैथो खान्थि जेबो गैया जेखौबो जेरावबो नुना मोना। बेफोरखौ बुजिनो मिन्थिनो मानो सानखां रोङा। मेगन थानानैबो मानो जाखो दिन खाना। मुलुग मायाया जोबोर गिथावना लैथोमा सुबुं सोलेरा दिङासो लैथोनि सायामा। जावग्रा बैथाया जाबाय बाथौनि मुङा। बेफोरखौ बुजिनो रोङिया गुबै सुबुं नङा। बेखायनो थांना थानायावनो सानना नायदो गियाननि गिसियाफोरनि साया लाथारदो। गियानि गिसियाफोरासो होगोन राहाखौ। बे राहाजोंनो उद्राय हागोन फेलें जिउखौ। बेनि अनगायै जेबो थि राहा गैथारा। मायानि संसारि लैथो बारनो हाखाथारा। बेखायनो बुंदों नैबे लिरगिरि गुरु गसाइया जै बाथौ गाबज्रि बयबो जथुमना। दहाय नों आफा सिजौमा गसाइ बोर होदो बोखांदो जोंखौ नों दहाय बोर होदो बोखांदो जोंखौ नों दहाय। बिजाब फरायनायनि जोबथियाव महिमा फरायनांगौ होननानै बे धोरोम बिजाबाव लिरनानै होनाय दंखायो। बेनिखायनो आङो दा बे आहाम गुरुनि जोनोम खौराङा जोब्बाय। बेनि उनावनो आङो दा महिमा फरायनो लादों। फरायथिनायावनो बयबो मिथिखादों जे आहाम गुरुनि जोनोम खौरांनि जिथु बुंथिलांनाय माबायदिहाय जोनोम मोनदों आरो बोरैहाय बियो गावनि जोनोमगिरिखौ बोरैहाय मिथिनो हादों बेफोरनि थाखाय दा आङो जोबनायनि उनाव महिमा आरज लानो नागिरदों। बेखौबो थोंजोङैनो बैदासि बोलांनोसै बाङायनो। लोगोसे खोनासं बिजाबनि महिमा फारि। बाथौ गियान सान्थौ बेनो गियाननि बिदांलारि। बे बिजाबनि ओंथि सेबखांना जायनो नायो बे सुबुङा गंगा स्नाननि फिथाइ मोनखायो। जाय सुबुङा सानफ्रोमबो
फोथायना थारै बिजाबखौ फरायो बाथौ थानाव गोथारै बे सुबुंनि खोमसि गियाना सोरां जागोन जोबनायाव बाथौफुरियाव थाहैहागोन जाय सुबुङा फरायनो रोंथारा जायाथों गियानाव जाम्बा जला जेखौबो रोंथाराथों बेबादि सुबुङा फोथायना खोनासंबोला मोनखागोन बेबो फिथाइ मिथिखा अब्ला खोनासंनायावनो लासै लासैनो गोसोआ मायाखौ मुगैनाय फैयो बिसोरसो मिन्थिना बिब्दिनो गोथार गियाना सोमजिफैनानै बैरागि महर लायो बाथौखौ मोनदांनानै बे बिजाबखौ जायफोरा नंखाय सानथारो थेफुदला गोसो लाना जेरै मुगैबायथारो बेबादि सुबुङा अराय सौग्रुनांगोन जोबनायाव नरकुलि सुंग्रि नांगोन जायनि नखराव बे बिजाबखौ जेला थेला फरायो बाथौसालियाव फोथायना जेबोला बिनि नखराव सुनिया फैखानो हाथारा अरायबो गोजोन जागोन बिनि संसारा बिमा बिफानि सारधआव फरायो जेबोला गोथारि दौरि लाना मुवाफोर बावबोला बिफा गुरु बिमा गुरु मोदाया खुसि जाना जाफुंसार होयो मुंख्लंनि जिउखौ थारैना दुखुआव फरायो जेला गोथारै फारि लाना स्नि सान बाथौ थानाव अबंखौ फोथायना बै सुबुंनि नखर दुखुआ जोबस्रांगोन खोमसिया जोबना नखरा सोरां फैगोन फरायग्रा गोथारिखौ मोजाङै मान होना फालिदान होनो नांगौ मानजों फोथायना अब्ला बोराइ बाथौआ थारैनो गोजोनो बाथौआ गोजोनब्ला जोनोमा जाफुङो बुंदों धोरोम ग्रन्थ नायोब्ला महिमाफरि आयदा जोबनाय उनाव मोजाङै
फारि नङाब्ला ग्रन्थ फरायनाय गोथार जाया बाथौनि महिमा फारिखौ मोननाय जाखाया बेखौनो मिथिना सुबुंफोर गोसोखौ होदों बाथौ थाथौ बिजाब अरायबो नायदो बिजाबखौ नायना गोनो गोथो साननाङा सानोबा नांगोन बाथौनि बोसोन दोफोनना धोरोम बिजाब बाथौनि बोसोन जेब्ला बाथौखौ संग्रिनांगौ फरायगोन जेब्ला सिगां मुं जब खेबथाम गाबज्रिनो नांगौ गुरुनि मोन्थोरजों गावखौ थारनो नांगौ मुलुगाव जेसेबां नुदों बाथौ मुंनि माया बेनि अनगायै जेसेबां नुदों साया माया बेखायनो मिथिखा मुङावसो दं महिमा जों मा बाथौनि गोहोम गुमुर मावगोमा मुङानो बारहोयो सुबुंनि दुखु दाहाखौ मुङानो सोरां होयो सुबुं हारिनि हांमाखौ मुंनि मायाखौ फोथायाब्ला जेबो मोना धोरोम सिबिनाय ओंथि जेबो थाखाया बेखायनो मिथिना सुबुंफोर बयबो फैदो सम थानायावनो माबार अबंमुं लादो बुंदों बे लिरगिरि बाथौसा हरेश्वर गुरुआ बारग'नो सानदोंब्ला गाबज्रि जै बाथौ होनना बारग'नो सानदोंब्ला गाबज्रि जै बाथौ होनना बारग'नो सानदोंब्ला गाबज्रि जै बाथौ होनना सिजौमा गसाय दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहाय आफा गुरु गसाय सैथोनि लामा दिन्थिगिरि बोसोन गुरु हरेश्वर मोसाहारिखौ खुलुमो दहाय संसारि गासै बाथौ सिबियारि रायजो राजा बाथौसाफोर नोंसोरखौ खुलुमो दहाय बिमा गुरु बिफा गुरु सद्गुरु आहाम गुरु गासैखौबो खुलुमो दहाय बेखिनियावनो दिनैनि बे धोरोम बिजाब फरायनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय जै आफा बोराइ बाथौनि जै बर' हारिनि दहाय।